tamni bagai tabu o hatai kotor am chayo o mai ke bodol phailai ni nakta amno tai kisas hambai do sini kogrok channel ma जों विशेष खाय sini सारा त्रिपुरानि sini जे त्रिपुरा सारकना जों दिनो प्रेस मिट बाय जों जे खायसे नंनो मीडिया नि बिसंते खायसे जों दिनो साख्लायनो नायो जों साल कलक मारमै sini महाराज sini बरमबुनां प्रदीप किशोर बिनि नेतृत्व जों इंटरलोकेटर संमाने नै जेता केंद्र नि sini प्रधानमंत्री sini अमित शाह बरक जत मिलो sini महाराष्ट्र सामने जोंना 27 तारिख नि बिसंनो खायसे इंटरलोकेटर संगै जे त्रिपुरा सारक त्रिपुरा हाव तंनाय रंनि बागै खायसे बंनि पार्मानेंट सल्यूशन है के बंनि जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बागै जे कग्रय इंटरलोकेटर संग तंमाने ताबुक जरा जोंना ते तिनि आखना हनै तंनायै अबनि बागैनो जों sini महाराज नरक जत वॉइस मेसेज रकमानबाय खना जे महाराज अबनि बागै बिनि आमरण अनशन तंनानि बागै जोंगा जागा बरमुना फायै जागा नायलाय फैयो हायके थियासक जरा बो जागा बिनि जे sini जे इंटरलोकेटर चंगजे सा पर्यंत बो अम हायके सायावै ओ जागा आंदोलन खयन बगै जों सेंगो अमन बगै जों प्लेस दङ sini कन्टिन्यू दिनै जों प्लेस नायफिगा खनान चिं नरो जों कैसा मनचरक तांजनाय हायके ओ मनचनि बिसंगे जों बाहाय के खालायनाय अबन बगै जों जागा रक नायफियो अबनि बगै जों ताबो प्रेस बिसिंतै बाहाय जे गोबां मीडिया रंग बिसिंतै जों तुक्ताके खानाय दङ इंटरलोकेटर चंजाका हायके आनन्द मिश्रानो अबाहाय रकम sini टक खानाय दङ माने फेबा जों अबन बिसिंतै साना नायो चंजाकैनो जुदि दं हांकै जों ऑफिशियल डिक्लेयर यासा पर्यंत अमहायचिनो आंदोलन दंनाय ऑफिशियल डिक्लेयर नि बागै जों आंदोलन खालायदों चिन ऑफिशियल डिक्लेयर हि दंनाय एबा सराय इंसासा पर्यंत जों अमहायके चिन आंदोलन जारि दंनाय बागैना बिना जों ओ जे आंदोलन खने थाइनैनि फयो चिन महाराष्ट्र जों जगा जे आमरण अनशन दंनाय हायके चिन बेनि जे हांगार स्ट्राइक दंना थांखै बाहायके दंनाय अब सेफ फायनाय जों टोटली जों मनचरक थांनाय आबन बगै जों ताव जागोन बदिनि सिमे अरो हांगार स्ट्राइक आसुनाय खोनापन खैमनो बा सनिपन खैमनो सोंनायसिनि दङ जे थासिं खबर मामते उबाङानो जे आसामनि चिफ मिनिस्टार जे कल खाय सामने बुंसिनाय हेने टेक टुडे सोंसियो बिदिनो किन्तु सोंनायाव रिटन खायसे जे डिक्लेरेशन बनि जे इंटरलोकेटर तंमानि खायसे पेपारले दङ ल पेपार जों फुला नायले अमपरे जों अनुसन खैनि देखाया हम दि जों नानै तबो ताबुक जरा जों स्टेज अफ थांना पूरा जागार नाय फैखे खोनान जों स्टेज थांजांनाय बुबाग्रा खना सपायने बुबाग्रा के प्रेस मिट केने दि परो तफना जों सिनि तयार दंनाय रेडी दंनाय एनी टाइम जाते जों अनुसन आसुमानन बागै जों प्लेस दंनाय पूरा रेडी दंनाय जा बुबाग्रा बो मानजाक फैनाय जुरि इंटरलोकेटर ओ जे चंजाक सालनि बिसिङाव नियाखै बा कुनु डिक्लेयर ताव तो बरक रोनाय तो हिन साका किन्तु ऑफिशियल स्टेटमेंट बा ऑफिशियल कागज बंनि लीडर रंनि बा जे सेंट्रल मिनिस्टर रंनि सिंनांगो हायसक जों रेडी दंनाय जाते जों एनी टाइम आसुमाना बागै आंदोलननि बिसिङाव थांफायलाय सखायनाय मावफुंनि बागै कासजाथाय आबाहाय जों ताबो कासनाय दंनि कुनु रिजन नायखो बुबाग्रा खना सपायनाय बुबाग्रा सपायने जों बिहि जानानै तबो बिनि आसुक थायनि बागै स्टेज रक जों रेडी खायतम खतम जुदि इंटरलोकेटर इन्याखै रिटेन मायाखै जों आसुक नाय बुबाग्रा रिजन नाफने खना सपाय तबो ताबुक जों स्टेज रक जब जागा रक थिखाय तम बसुक दिनावनि बागैराव गो बस्रा आसुक थाय बुबाग्रा तो डिक्लेरेशन दजाक इन्याखै इंडेफिनिट टाइम नि बे बचायावै पूरा अनटिल दैट माने खायथाने बिनो सरि हांगार स्ट्राइक अमन सिं जतन लगिरनाय गनो सारा तिपनि जत तिपस दफन लगिरनाय ताबो गोबां कल सपाय दमन सिं आसुकनाय हने जतन सिंलाय दङ जतन रेडिंग लायजाक गुगल लायजाक जतन अ हांगार स्ट्राइक हायने बागै रूट ब्लॉक हायने बागै हाताय फटर तबो ताबु सिं क्लियरेंस मायाखो रूट ब्लॉक हायने जा खाया किन्तु खायनाय जुदि रिटेनो माया ताबु नाय तंनाय लरकनो ताबु तो बरक स्राय उंसो मानङै तंनाय मानो जोंथि ताबु आसाल हाजालनि जों फायनाय ना फाया आमरमले नरक ताम सानाय जोंनो प्रेसनि बिसिङाव साख्लायनाय बुहुरु फायजांनाय फायजे गैया खोना प्लास खोना बुबाग्रा काहे बिपर प्रेस फायनाय अबिसिङाव सिजाखनाय नंगो हांगार स्ट्राइक फायनो थांतनिबो जत तंकसुं तंनाय रुपखनो बो बाहाय कग्र कसाना मुसु दायि जों ताबु जराति प्रमोटर जेपुन सिं पार्टी चेंपियनशिप जों थान्दा के कुनु जागा गुलमा खायाबो
sini konsio right no na yusung sini right mangkai sing mungkin thanda kai kebo no disturb kai wi sin sing ora asungai aina sini motive sing kebo no disturb ya tobo tabugle all last time ole sing kaise kotor kaisa bubagrani bisingti bo jehetu mia je no voice message khnamani hunger strike until that mani khnagran daro bo sai woi hiasak sai woi tong hunger bo judi o kogni mote inya kai je interloger chongjai kaun ki interloger chongjai bising sini biman bo mana hini ase kaun ki afu process in sinai sin constitution je raj je man thai sok nei ro o interloger chongbai khai o etimisa je chongjai nai bin bising ki sini je constitution guide ro kok chengjak nai